Reaction dah borai ni sih fikir kan dah ada ni apa chicken. Macam. Dah reaction video. Liun tu sama. Aku nak pun dah reaction buruk sih. Ani tato orang tu dah bau ni macam. Nuak kita ni bau ni. Singra macam ayu ni. Isi selai deh. Sudah jadi. Dia solai tu. Sudah jadi dah. Hello, good morning everyone. Welcome back to my another vlog. Sekarang ini dah sih. Sekarang mana man susuma kan dengan lam meguna berat letra. Mungkin kita dah nutung mana hai. Musang nunggu susuma kan baik. Mungkin suaka dah tian topla zuzut dah kau ni. Tapi ni tiada kiunan nunggu top box. Laga juna berat hanjaga. Hari dia nak dapat dua sih nama. Orang hai simang nama khatla bahi dalam macam. Dakli darli ni wajib. Langgur ku kiunan usni. Hari dia jaga sih nama. Pastor na hari dia jaga. Her. Good morning, brother. Berat juna aku di ferry nungi ya. Touch. Dah sudah. Dari ya. Touch. Jauh kisiling ni. Pasal kerja ke macam. Nungalai kerja tu ni. Lega perkara suju ulung sebenarnya lai. Lega perkara suju ulung sebenarnya jauh tuan baik. Dia balang lana opini nan mungkin. Nana aku biang. Dah aku bikas nani. Mukawan opini nan lapu biar berpisah. But drinking alcohol is injurious to health. Aku bersolat macam. Bikan nang lenga apa? Cik dong. Deh. Zah sebenarnya. Oh, zah sini. Okey. Tumru. Ready? Oh, mana? Cholo. Jenglo sini dah last. Jadi tak lama sih. Amrah hai. Nol tangga sini nol dah ye. Jebo jeng jerobo tato nai mana? Tato ni. কিন্তু dini hai stegile jerobo. Direct nol hai. Ha? Jenis speed ka salah ini ane. Bisnis ka saya pun. Super fast. Lagu for dah ye tangga sih jeng nai. Amrah hai. Mana? Tangga ni siang sahaja girlfriend dekat ni nama. Karbi alam sahaja karbi sekolah mana? Naik ni, nisir. Roh dekat sana. Yeah. Apa guys? Apa? Actually more kiba hoy. Not Bonti. Laura. Laura hoy. Laura. কিন্তু looks তো একদম বারে কি বুলি কয় itu ছোৱালীৰ নিচিনা হয় দেই খালি তো পুৰা মানে ইয়াত কোনবা পিছফালে চাই কিনে কি কলি তো কোন ছোৱালী হয় বে এনেকা সব ল'ৰাৰ লগত নাচি আছে এনেকা হৈছে ঘটনাটো পুৰা কনফিউজ মানুহ কনফিউজ হয় গোগামুগৰ হয় আমি আগত আৰু লগ পাইছিলোঁ আকৌ ইয়াত লগ পালোঁ ভাল লাগিল এনেকা বন্তি থাকিলে আৰু হৰ জাগাত ঠিক আছে ভাই একদম লগ পাম আৰু ভাল লাগিল guys ready Tinkle little star how I wonder Nanti langsung Jangan siang kerana saya Nanti dah pergi ada Jangan talang sekolah ini Talang ada? Ada lah Jadi saya Megon kipnai pun dong obla Aku pun kita delban jabai Ada mau nomor tanggal bayi nani kan Blok kau naik ni Aku pun nunggu nak kita mana nunggu nak kita ada Jangan deh Angin ni leh Gusto sila ni yang ada kau isi sponsor dong So, जों थांबाय थानि लोगोफोर दायो गासिम मेकआप खालाम जोबखाबाय नै ओइ बिरेस नबदानो खिन्थादो नागिरदोंमोन होननानैहाय ओमफ्राय बे बुंदोंमोन नालाय लोगो हमनानै थांगोन होननानैहाय जिखिया जा दा उन्दुबाय थाथोंसै मेंबाय गोबां माबा खालामबाय दा बिसिनाव हस्ट खालामना आसाम राइडार्स मिट मोजाङै मोजां जानानै थांबाय Thanks to Eastern Infielders for this beautiful hospitality and always love you brother बिराद मोजां मोनबाय माने बिसोरनि हस्ट खालामनायावहाय मोजाङै मोजां जानानै थांबाय दायो जोङो थांसिगोन ओमफ्राय बिसोरनि सिटखौ लोगो लानांगौ होननायावहाय हास्लाबनाय नंला बिथा महै दङ जोंबो एसे गोजान थांबाय नोङो नबदानो खिन्थादो बाद बाखि बे ब्लगाव नायनानै थेंक इउ नबदा थेंक इउ सो माच ओंखारबाय लोगोफोरनि दायो हम जा रहे हैं अभी बेनोसै You are leaving? মই 13ত গৈ আছে বড়োলেণ্ড ঠিক আছে আহক Okay thank you bro thank you কত দল হ'ব তোমালোকৰ দে ঠিক আছে দে থামিছো লোক মোকন দে বাই বাই Okay bro okay bye bye see you ulam deh okay thank you Tahle jeng sipku nagirdोंमोन ओमफ्राय सिपमा उन्दुगासिनो दङनो ओंखायनो उन्दुथोंसै रेस्ट लाथोंसै नोंबोथ' बिराद मेंबाय बिराद खामानि मावैहाय मोनथिगौ ओंखायनो बारा डिस्टार्ब खालामला
लेट खालामला जों नोंसोरो नोंसिनि खामानि बाखिखौ मावबाय थादो ओमफ्राय थेंक इउ स' माच मोजां हस्पिटेलिटि जानाय लोंनाय बरिया एकदमबारे बिराद गोजोननाय मोनबाय थादो दे see you soon again sure next BRM yes definitely you should go मोजां थांदो जागोन साले औ दे थेंक इउ साले थेंक इउ दे जों लास्ट फट' लाना थांसै बेहाय औ मा दे साले दे औ finally we are moving out now we left the venue we are going home now we are going back today मैं सबसे आगे जा रहा हूँ अभी उन लोग को ओवरटेक करके क्योंकि रोड कैप्टन तो मैं ही हूँ लोगोफोरजों नायै ओंखारबोबाय दा ओंखारबोनानै जों ओरै हाइवे गादेरफैबाय ओमफ्राय नैबे बागान सिं थांगासिनो दं दायो नोंथांमोना दाखालिखौ गोसोमसो नुजोबदों मानो होनोब्ला हर जाबायमोन दिनै नोंथांमोननो दिन्थिलांफिनगासिनो दं बेखौ मोजाङै मोजां नायलां हाय सना हाय मबाइल नाम्बार हरफानाय नामा बिराद समायना बे हाग्रा एसे गोलावानो हरावहाय एसे गिलु बालु खोमसि दरसि नुजोबखायो खिन्थु सानावहाय ओरैबायदि समायना नुयो आरो दंफां सिं एकदम साइक्लुम जालांजोबो बियो नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि थांफिननायनि ब्लगखौबो दाखाल जेखौ नुवाखै नै बेखौ दिनैनि ब्लगाव नुजोबगोन फैफिननायनि सिगां एखेजोंनो साननो नाङा आरोखि दा नोंथांमोना बेखौ नुलांबाय थागोन नै मोजाङैनो मोनसे मोजां खबर दासो नै मोनसे कल फैदोंमोन जोंनि शिबा दिनैहाय नगाखावनो एबा आथिमंगल बुंनाय जायोना आथिमंगलावबो बिहावनो फैगासिनो दङ स्कुलजोंनावहाय ओमफ्राय दा जों बोरैबाब्ला जों बेहाय सिदा थांनो हागौ आरोखि गावथ' लिंहरदों फैनानैहाय एसे उसुबिदाबो मोननो लानो थांनोहाय जांलाब जांथाब बेफोरबायदि ड्रेसजोंहाय एकदम बोरैबाला जाम्बाफोर नुयो नामाब्रा जोंखौलाय बेखौ सानफ्लाङो आङो गामिफ्रावथ' बिराद नायहालाबायगोन नामा मा ड्रेसै बिलाइ फाख्रा सिख्रा नुलायनाय होनगोन आरोखि बाक्सानिब्ला हा मानसियालाय बबेनिफ्राय ओंखारना फैनायलै बबे हाग्रा बारिनिफ्राय होनलायगोन आरो गाजा नुदो दे होनगोन आरो सोरबा दा सानदों गोसोआवहाय थांनांगौना थांनाङा जिखिया जा जायगासिम सहैब्ला एसे साननानै डिसाइड खालामनोसै जुदि थांनाय जायोब्ला नोंथांमोना आथिमंगलनि ब्लग नुनो मोनगोन ओमफ्राय माखासेयाथ' बेयावनो थालांलाबायगोन नालाय बारा माबा जाजोबनाय नङा ओरै सानै मुन्नि एन्ड रितु बिसोरो थालांगोन गुवाहाटि ओमफ्रायहाय साथामा ड्राग्स मेहेर एन्ड पास्टर बिसोरो थालांगोन ओरै मा होनो जरहाटसो लासिगोन नालाय बिसोरो ओमफ्राय जोङो थांगोन सिदा ओमफ्राय ओरै डिएन मोनाबो सानैया ओरै थालांगोन स' बेहाय जोङो वाइल्ड सोल्स इउनाइटेड चलो भैया चलो बिसोरबो गोमा नै वाइल्ड सोल्स इउनाइटेड ब्रादार बिजु बिसोरो मैयाहाय बिसोर सफैदों लास्ट ममेन्टआवहाय दा खोथाया जाहैबाय जों सिदा थांबाय थागोन जोंनियाथ' माबासो थांखानांगौ नालाय चिरां जों साबा जालांबावगोन साबायावहाय बेवहाय एरदेवबाय दागारि माबानि गोबां जासिगोन दा दासो फैदों नोंसोरबो दासो गा चलो हो दादा कम आ रहा यार ब्लैक हॉक रॉबर्ट्स चलो भाई ओ दायो बेहाय नै टेंकी फुल खालामगोन बयबो क्या कर रहा है क्या करेगा बस ऐसे बैठ रहा है ठीक है चलो कहाँ जा रहा है भैया हम तो मालूम आप खासी मालूम हम भी मालूम हिंदी मालूम हिंदी भी मालूम खासी भी मालूम गारो भी मालूम बोरो भी मालूम इंग्लिश भी मालूम अभी सीधा कर देना ब्रो ओके ड्यूटी कब से ड्यूटी कल से फिर वापस कल से काम में ठीक है पब्लिक सेवा Hello. Mike Ba. Yes. अभी शिलोंग ओके वाह बैटमैन जैसा लग रहा है भैया Predator. ओह या प्रेडेटर ठीक है
बेहाय गासिबो माबा लाजो मा होनो पेट्रल सोजोबसिगोन नै टेंकी फुल खालामनांगौ दं दासिमबो ओरै कैप्टन हो गया आपका फुल हाँ हो गया अभी सीधा अभी निकलते हैं हाथी सर चलो चरण करिबी सीधा सीधी मोके लाइन मारिबी हदाय आहिब खाबो जुदि आहि बिगिन खाबो चलो हम अभी सभी टेंकी फुल करके जाऊंगा यहाँ से है ना चलो माँ नहीं भी गया ना माँ आए वो चले आए फुल लोग है भाई मामा ने वो चले जेरी के नाला तो वाला जेरी के ने वो चले हम जेरी के ने वो चले क्यों होगा ना Wah labu. Kau itu. Kusi kena, kau kan kena. Chalo. लोगोफोरजों दायो नगाव बायपास मोनबाय ओमफ्राय नैबेथिं जों गुवाहाटि जाना थांगासिनो दङ मेहेरमोना बैथिं थांनांगौमोन राइट साइडथिंहाय दा बिसोरबो बिथिं थांला मानो बुङोब्ला जों दा बाक्सा थांगोन होनना डिसिसन लाबाय लोगो बाक्सा बिनिखायनो मेहेराबो उदालगुरि थांले माने तेजपुर रडजों थांले बियो दा बाक्सा बरमा हाबनानैसो उल्था दावफिनगोन बिसोरो जों होमब्ला डाइरेक्ट चिफनि आथिमंगलाव जों थांगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर मोजां मा होनो नोंसोर जायखौ मोजां मोनो बेखौ नुलांबाय थांगासिनो दङ आरोखि जोंलाय जाया थेंक इउ फ्रि जाहोनो हायबायदि ओंखाम जानो लिंहरनायलाय बहाय हाब फै बेहाय फै जोंलाय थिखायो जोंथ' जाया जों जाया जों हाबानिसो जायो नोंबो फ्री में दे रखे भाई फ्री में हम नहीं खाएगा भाई ओमफ्राय बेहाय नारेंखल बिदै लोंलांनाया मोजां जासिगोन नामा सानलायलांबाय आङो दिना दाखालि बोराबैदों नारेंखल बिदै लोंगौमोननो लोंगोन ना लाखिनाय जाखिना बेखौ लोङासै खोमालै बेहाय बेबो लोंखागौ नै ओ भाई खारना शुरू करो खादो नारेंखल बिदै लोंनायनि ब्रेक दायो लोगोरा लानि बथलाव सोना लादो माथो सोहरदोंना लोंदों नोंलाय लोंनो लुगैदों नामा सोरबासो मा Drinks break. ओके चलो ओके गिट्टी खाओ नहीं Gede yang nak se. Oh नंगौ दे Boleh mau sih re. Tahu sih re tahu. 지금 넌 그때 마트 내 보통을 시켜놔라 뭐는 싫어 लोगोफोर जोङो नै दा नारेंखल बिदै लोङै दाउखौ सिबबाय चलो जों डाइरेक्ट दा गुवाहाटि सनापुराव लाखिगोन बेनिफ्रायहाय सिङाव ओरैबायदि रोमै मोनबायमोन टेन्टनाया माने उन्दुनो ओंखारनाया आरो दा सिगां होग्रोनानै दसे थाथ'नानै मोनसे खामानि मावबाय आं दै एसे लाना मोखां सुबाय ओमफ्राय नैबे बुस्थुआ एसे मेनला नुदोंना मलम बियो बिग स्पुन आन्दों बेहाय मेगनाव ओरै होजोब्बाय आलौजोब्बाय नै मेगना दा ज्रो आलौजोब्बाय गैलेबो उन्दुनो ओंखारनाया खारलांबाय बुहुद लोगो लानानै दै सान्थि साना खारनाया बायदि बायदि खाखायो आलौजोब्बायलाय मेगना हालाय आं जोबथा आलौबाय लोगोफ्राथ' सिगाङाव दंहैयो इसोरखौ दा ओरैबायदि होसोफिननांसिगोन आं बै सिनेमाफ्रावहाय गुन्दाफ्रा एक्ट्रेसखौ माबाना लाङोना सेनानै लाङो बुंख्रब खालामना लानानै थांगासिनो आरोखि एक्टरा दासो खबर मोनदों नै एक्ट्रेसखौ लांबाय होननानै दा बेखौहाय एसे इमेजिन खालामनानै एक्टरा जेरै होसोलाङो नै साउथ इन्डियानि स्टाइल सिगारेट गंसे जोबग्रोलायो होमब्लासो सुरु खालामो इसोर होसोनायखौहाय दा बिदिनो होनायसै आं माने होसोनाया लोगोफोरखौहाय दा लाना खालामगासिनो आरोखि बिसोरो गुन्दाफ्रा
एक्टरा नै दासो होसोगासिनो दं माने दान मोनहैखागोन आरो आं सिखौहाय ओइ र लेक्सारा देरद्रायबाय दे नै बारा जानायबो महाय साउथ इन्डियानि ओइ बहाय ओरैसो खादाखौ र हगारना हो गिला लामाफ्रा थाबे पामचार हाँ एने का जायगायाव रुखाया गारिथ' मिनि सालायदों मोजां बिदियावहाय गोसोआ सानो माब्लाबा सोरबा अनजालिखौ थिखोनानै बेफोरबायदि गैरा लामायावहाय खानाय बिरलाय होनो हानायमोनब्ला होननानैहाय माथो खालामनो दुखिया खाफाल बे थफ्ला खाथाबनायानोसै खिबु उनावहाय सिट खालि थफ्लाखौनो नोङो गाखोसाबदो होनाय जाखासैरा हारसिङैनो बिदि बायला जिला जाजोबसिगोनलै आंनि बे हिमालयाना नोंसिनि बायदि खाफाल दंमोनब्ला आंबो सानो गोसोआवहाय नाङाबो दिस इज द आदार साइड अफ सराइघाट ब्रिज जों उल्था थांफिनोब्ला नै बेखौ मोनगोन आरो फैनायाव नै बैखौ मोनगोन मोननैबो एखेयानो दा बेजोंनो थांगासिनो दङ होमब्ला लोगोफोरजों नै बरमा दाख्लि जोंनि चिफनि हिन्जाव लांनाय गामियाव हाबलांगासिनो दंबावो हाबाथ' दाख्लैनो जालांजोब्बाय खिन्थु राइडार्सफोरनि ना एकदम जोबनो थाङा आरो नै दा दिनै आतमंगल नालाय आतमंगलावहाय मा खालामनो फैबावखो जों गोदि गोला माबा आग्लायनायफोर जानो होनना फैबावबाय आरोखि जोंथ' फैयाखैमोन गावनो लिंहरदों होमब्लाबो नै दा ज' जाहैनाय जासिगोन माबा अनला ओंख्रि अनला अनलि मा गावसो मिथिसिगौ फैल' नंगासिनो दं आरोखि दा बेनिफ्रायथ' बारा गोजान जाखाया नोंथांमोना दाखालि मोनथिखाबाय मा जायगानि सिगांनि ब्लगफ्राव आंखौ खिन्थाबाय थाथ'ला ओमफ्राय जाखाङै न'आव दावखोगोन जों सोनाब फारसे दायो साथाम मेहेर फास्टर ओमफ्राय ड्राग्स बिसोर साथामा उल्था थांसिगोन उदालगुरि दिखियाजुलि थांनांगौ बिसोरो ओमफ्राय जोंनि बाद बाखि ओरै थांगोन आरो सानै डिएन मोना बेहाय थालांगोन दा नोजोर बोराया थांगोरबाय हिन्जाव गोनां मानसिना फिसा गोनां ओंखायनो सेंग्राफोरजों बारा थाम्फै होफानो हायो माइरं नागिरबायनांगौनि खोथा दङ दिनैथ' मोनजाबाय गाबोनलाय नैबेखौ बिराद सिन्था खालामनांगौ जायो हिन्जाव गोनांफोरनिया बोराय बुरै बिदि फिसा गोनांफोरनिया उफाय गैया जोंबो हगारनांगौ जायो थांथों न'खराव सान्थि जाथों होननानै हगारबाय जों बेखौहाय गोदि गोदा आग्लायनानै थानाय सिख्लाफोर सानै साथामसो आसा खालामबावदों निस्सय बै मनजदानि हिन्जावनि लोगोफोर फैदों जानांगौ एसे गोदै गोबाव रायज्लायनायसै बिसोरजोंहाय गोसोखौ एसे मेंनाय देहा सोलेरखौहाय सुग्लायनायनि ना मा होनो चान्स मोना नालाय नाम्बार साम्बार एक्सचेन्जफ्रा दाखालाय ओरै एसे माबा जानानै हायाखिसै नालाय दिनैहाय सुबिदा लानि र' ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा नै दाथ' 50K जानानै बारबाय दा 50Kआवहाय केक हागोन होन्दोंमोन नालाय सेलेब्रेसन खालामगोन बेखौ दाबो मावनो हायाखै आं ओरै बेस्थ' जानानैहाय ओंखायनो सानदों दा नोंथांमोना कमेन्ट खालाम जुदि नांगौब्ला नांगौ नाङाब्ला नाङा नोंसोरो केक हाथारनांगौ होनोब्ला हासिगोन आरो हानांला होनब्ला हाला जुदि हाथारनांगौ होनोब्ला खिन्थु दाथ' 51 जाहैबावबाय बारहैबावबायसो 52आनो जाहां बे ब्लग जोबजासेयावहाय 53 जाहांफोरबो जाहैनो हागौ थेवबो जुदि हाथारनांगौ होनोब्ला हानाय जागोन लोगोफोर बे नोंसोरनि लुबैनाय बायदि जाथों नोंसोरनि गोसो बायदि आरो हानांगले होनोब्ला हाले आरो ना मा कमेन्ट खालाम बयबो ओमफ्राय हागौमानि शेयार खालाम लोगोफोरजों बिदिनो लाइक कमेन्ट हरनो दाबाव लोगोफोर बिदिब्ला जों सिङाव हाबबोबाय दायो ओइ नोंबो दंना गैयालै बिमासो खोनाहैबायगोनलै गोलैसो नै बिब' सोंनाया मोनो आग्लायनायनि दंबावो ना मा फैखादोंब्रा गोरिफोर अमा आथिंफोर फोरानना दोननानै दंबावो ना मा फैखाबाय हा थाइगिरजों नाजों जायो बोराया थांबाय न'आवहाय औ थुमफ्रु दङ बख'नांगौ बख'ना होफैलाय बख'ना होफै दे दुगाबावरा
호정씨 당한 동해보여 누가 뭐 폰 갈람보아. 마벨. 응. 합시다는 응. 예. 마 누가 나마는. 누가 브라. 뭐. 몰라는 마. 불레근 브라. 아이. 나글레 비어래 뭐 이거 뭐나. 하바이만 뭐 씨마이면 자 갈래래 대야 두개 가게 깁시바라. 말 란난 다른 스르. 마베. 앙시 의리라이니. 뭐 골라도 널래 몰라 기세. 어리 몰라 기. 누르다. 알았어 많이 자고라. 제라이. 웰컴. 보라이 제발. 너무 가스쿠. 알았어फोरखौ सिनायसिनो मोनो बेदरलाय मा मा दङ ओंखाम बर' जोबे आङो है आथिङावसो बाबुनो ना बेखायनो एसे नै बेखौबो लाबाय समायनायनि गामसा दा गानथारलै गामसाया खुबाय आं दहाय गानदोंमोन ओमफ्राय खुबाय गैया गामसा गाना असाइस नुखायो बारा गानजाया गामसाफोरखौ खमि केसाखौ रायलायाखै रायलायथ'वाखै जोंखायो सासे गामिनिखौ गामालै बिसोरो माबायदि साननानै हादानावबो जों मोनसे मोजां टपिक लानानै रायलायदों बेखौहाय बे ब्लगाव फैनाय नङा आरोखि मोनसे ब्लगाव फैगोन जायखिजाया दा बोरायनि फिल फैखायाखै दाबो हादानायावबो थिगैनो जों दासिम फैनायाव उन्दैयाव उन्दुलांबाय उनाव फैनानै फुजा फैबाय आं एसे बुरखायफैबाय आलदा आलदा आरो थांनायाव एसे रायलाय बैसोरा आंबो गोदान गोदान हाबा जानायथ' सेंग्राया नै माबाया खाराखै दाबो थालांबाय आं ओंखारलांबाथ' रावनावबो खिन्थानानै थाङामोन नालाय गोदो सेंग्रायावथ' ब्लड ब्लड ओंखारोमोन नालाय ओमफ्राय दाथ' रायलायलांग्रा थाबायना बेजों रायलायलांनो रोङा थाथ'दो आं ओरैयाव थांना फैनोसै होनांगौ जाहैदो आं आरो ब्लड ब्लड होलांबाय थायो बेयावनो एसे बेबायदि दाबो बावगोनो माथो माबायाव थाङा फैनि थाथ' होनलाङो दाबो बावगोनो माथो न'आव खिन्थाहरनो बावगोनो सेंग्रा सेंग्राबाय थायोनो एसे सोलायदो उसुबिदा जायो एसे सम लायोथ' उसुबिदा जायोना माब्लाबानि समाव एसे गाज्रिसिन गिदिर जानो हागौ जायखिजाया सम लागोन बुरैथाराखै हिनजावफोरनाबो माथो थाबैनो एफा थाबनो सोलायनो ना लोगोफोर सम नांगोन आदानोबो ओंखायनो सम मोनो एसे गोसोआ थि थालां जायोलै जेबो नङा दसे नै दोनथ'बाय आं फैदो फै सोरबा माबा बुंदों ओमफ्राय माथो खालामदों सोरथो मा एरा एराब्रा ओरैबायदि जासोनोसै होननासो फैखादों आतिमंगलनि नामावहाय बायदि खालामलायबाय मानि बिखायो दाउनि बिखाया बिराद नाङा दे दंखायो आलु नांगोन ना आलु बरिया बेयाव माबायाव एयारे माबायना पास जाना फैदों ना दहाय ना खिदोंमोन ना खियानि फेभरेट जायो बे साजों इसोर जायाखैना एसे उखैना फैजोबदों आं बारा उखैखायाखै मालायनि हिन्जाव लांनायावहाय जोङो मोनजाब्लानो जायोलै हिन्जावा सोरलाङा राइड मारि मारि हाबायाव ग्रोम फैलायबाय मोनजानांगौल' जोंनिया ओरै थांनानै मेंनानैहाय ग्रोब फैना मोनजाफैनांगौ होनब्लानो गोजोननाय थायो जोंना गासिखौ खेबग'आव फैदों ना गासिखौ खेबग'आव फैदों दे गोथाव जादोंना जायाखै गोथाव सोर संनाय सिख्लाफोर संनाय ना बुरै संनायब्रा जालाय खनसे जागोनलै खालामजोब्बाय ओमफ्राय दे जानायखौ लाथारगोन आङो ब्लगाव नुबायना जानो हाला दे गोथाव जाब्रा ब्लगाव लानो थाखाय दे लागोन दे माथो हाबा जाना बुरै नुबायब्रा दे जानोबो हाला लाजिलायो सानदों आङो जादो बेदरा नों थिनला जागोन आरो आं नों ओंखामाबो खेबसे गब जादो थाइगिर रोसि लाबनि बिदै एसे लाबोदो ओइ दियान थाइगिर रोसिखौ एसे बिहरबाय आङो ओइ आं बाक्सा नङा चिरांसो इसेल' हो दे जाबाय दे जाबाय नालालै मासि अननोब्रा बाक्सानि होनो उन्दुनो ओंखारनायनि मुलि होनांसिनोहाय दे थादों दाना दे गासै थादो आदै आदा थांदों ना औ दे औ
दे थाथ' दा फैदो नों फैदो लोगोफोर दायो जों नै थांनो ओंखारफिनबाय बे आदानि बिखुनजोनिफ्रायहाय आसा खालामदोंमोन माने सिख्लाफोर सानैसो थाफैनानै नायना गालांनोसै नामा होनो साननाय बायदि जायाखिसै गैया माने गामियानो सिख्लाफोर गैयि जाथसो नामा जिखि जाया न'आव थांबाय थासिगोन दायो ओमफ्रायहाय ब्लगखौबो बे बरमा सिंग्रा बाजारावनो फोजोबनाय जासिगोन आरोखि दायो So thank you for watching and see you in the next vlog very soon. Till then, bye bye, take care.